आं नोंनो अकल सानानि बागै रिंगौ नों नाटक खायनाय खायथाङि निनि नाटक निनि सिनेमा खायदि नाटक खायदि नों डेभलप खायदि किन्तु बुइनो हलुंगा तासरंदि बांला भाइके खाय हिंदी भाइके खाय इंग्लिश भाइके नों आबो ताखलायदि निनि ति नों फानि नों सगायनाय जागा बुनिना जुदि सोरकले नों आरो गलों थानाय तैदों बाखै में थानाय नि नोंगोनो नों दाव सिजां खानामलाय बुनमकल कलाय खानामलाय बने बागै सब समय ना निजिनि নিজস্ব সংস্কৃতিने बाहायनाव हारि बाहायनाव तासकागि अबनो तुई थांनि कुसुबा आर आंना कक्टाय जो तामा खरायसने नों चेरायखौ बहुत निनि जरा दं नंखायनो खायथानि ता सेलेदि जे खायमानि बस कांना हारि खायथानि बथागो उफली ताना हारि उफली खाने नंनाय ताम ताम मन खानो हमते जगह आवान मांखा हमते जगह है मांखा हमते जगह हकेना निनि प्राउड खायथानाय इगो खायबायसिने प्राउड हकेना नि शिल्पी जगत शेष नों सब समय न हाउन दं बुइसे ननो दाम ना निनि दाम रांसाक दंनाय बुइसे नुनाय नों नंला नों हेन खालाय दं अपावना आं आनि जे टीमो जरा नाटक खाने रक बाजे कोनो जगह जदि कोनो किछु सेमिनार पानो खा आं जतन मासो ताबु बनि ने चैनल नि बिसिंतै चिनि जेनारेशन नि जरा नाकनो हामदानाय बा थुंनकनो हामदानाय रसामो हामदानाय बा शिल्पी जगत जरा तंनाय रक जरा सुइनाय खायनाय रक बरन बखाक्तै आं अकनो सानानै बुसुंखा बा आबो बैनो मासाका जे नों तामुखलाय निजेनो लेखाय तानायदि आबो कोन दिन निजेनो साकसना प्राउड फिल ताखायदि जे खायथाय खायन थानि जे खायमानसा माय फुगा माय पाख्या निनि प्रतिभाना रां बायता फालदि रां से ननो थारिखने रांनि बागै नों ताथानि